हिन्जावखौ बावगारथ'जागोन खिन्थु जोंनि तारिखखौ बावगारथ'जाया मोसौनो बिदि गाबबाय था गोसा गोसा आदा aku buat ada bukan kena aku budang ana Dipa alasya sobat jiregra sonu Jumbo aku doa acha khai bahai na time pass kam kasnu Jumbo aku doa acha khai bahai na time pass kam baitha de Thik bidino angni bungnai bathrayaबो Dipa thu biko bostau soंजानो निमाहालै लोमबोसार निमाहा लोमबोसार नोंनि बाख्रिखौ आफुनान जोंनि खामानि मावनो होनांनाय आरामसे बोलने से तुम लोग का काम में नहीं घुसता आं फोरमान हरो बालार खुलुम नोंलाय बिदिनो खुलुम अबे गरम से बोला तो तुम लोग को खोपड़ी में घुसा बिदि सावदो होग्रा माथां माखासेखौ सार आं साननैसोनि उनाव फैनोसै सार देरतागा पासिगि खालामबाय थायोबा बाजैखौ बन्द' होनांगौलै नोङो हिन्जावखौ बावगारथ'जागोन खिन्थु जोंनि डेटखौ बावगारनाङा सार ada nimaha dele angko adalah angko nimaha ya ada नाथाय जोंनिख्रुइ गाज्रि मानसिफ्रासो गोजों गस्ला गान ड्रेस नाथाय जोंनिख्रुइ गाज्रि मानसियासो मानो नांखाबाय थादों बुजियाखै नाथाय जोंनिख्रुइ गाज्रि मानसियासो मा जाबाय थादों माखौ सिन्था खालामबाय थादों लम्बोसार आं थानायाव मेकआपखौ खारबाय थादों आच्छा आलासिफ्रा सफैनो हासिगौ ओंखारलांदो